832 नं मेरबां सुबा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देम्बेसर बर'आ आजिरा मोनबाय। मेरबां सुबा गामिनि उन्दै गेदेर गासैबो रायजो राजाफोरा गाजा गोमजायै सन्जय नार्जारिनि दैदेननायाव बिदायनि फारिलाइ लानानै 36 बोसोर फोरोंगिरि मावबोनाय उदालगुरि जिल्लानि मेरबां सुबा गामियाव थानाय 832 नं मेरबां सुबा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि देम्बेसर बर'खौ मान बावनायजों लोगोसे बिदाय होदों। लोगोसे गोदानै फैनाय फोरोंगिरि निर्मल बर'खौ बरायनानै लायो। फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासैबो बिबानगिरि आरो रायजो राजाफोरा गोबाव बोसोर फोरोंथाय होबोनायनि थाखाय साबायखर बावो। आं दिनैनि बे हाबाफारि जिथु आं आजिरा लानायनि उनाव दिनै रायजोफ्रा आंखौ बे बिदाय होबाय। हाबाफारि खुंनायखौ आं बिराद गोसोजों गोजोननाय मोन्दों आरो इयुनाव जाहाथे आंनि बे स्टुडेन्ट फरायसाफोरा बे गलांनाय बा बर्तमान फरायबाय थानाय इयुनाव जाहाथे मोजां मानसि जानो हाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव प्रार्थना खालामदों आरो मोजां मानसि जानो हाथों होननानै आं आसा खालामदों आरो लोगोसे मानसि जानानै बिसोरो बे गामिखौ जाहाथे सामलायलांनो हाथों इयुनाव मोजां मानसि बयजोंबो सिनायजानाय जाथों आं बेखौ इसोरनि खाथियाव आशीर्बाद होयो। आं बेखौनो लुबैदों जे बे गामिनि दिथागिरि फरायसानि दिथागिरि बिथांमोना जाहाथे फरायसाखौ फोरोंनायाव गथ'फोरखौ फोरोंनायाव जाहाथे मोजाङै जोथोन लायो आरो लोगोसे गथ'फोरजों लोगोसे फोरोंगिरिजों लोगोसे लोब्बाखौ लाखियो गारजेनफोरा बेखौ आं अब्लाना गथ'फोरखौ जि मोजां सोलोंथाइ होनो हायो जों बेखौ आसा खालामनो हायो आरो SMCनि जिथु सोद्रोमा बिथांमोना जाहाथे बे फरायसालि फारसे नोजोर होबाय थायो फरायसाफोरा जाहाथे थिग मथे फैदोंना फैयाखै बा फोरोंगिरिया थिग मथे स्कुलाव फैदोंना फैयाखै बेफोरखौ फारसे नोजोर होयो। बिथांमोननि जिथु गोसोनि अननायखौ आंबो नाजावना लादों। आंहाबो दुखु फैदों बिसोरनि माबायाव खारन आं बिसोरनि गथ'फोरखौ आं फोरोंना फैदों आजि 30 बोसोराव बिसोरो फोरोंबोबाय दा बिसोरनि जिथु मोजां मोननाय बे बेलायाव बिथांमोननि जिथु होनाय बावनाय बेखौ आं गनायना लादों आरो दा बे समाव आं गिबियावनो दिनैनि बेवहाय नुजाथिफैनो हानाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों हामबाय होनदों। दा हामबाय होननायनि गेजेरजों दानो बे समाव जोंनि जि 30 बोसोर बिथां देम्बेसर बर' सार बिथाङा दि जोंनि बे मेरबां सुबा LP स्कुलाव जि गावनि रोंगौथि आरो मोजां गियान आरो मोजां आब्रुथिखौहाय बिथाङा जोंनि मेरबां सुबा गामिनि जि फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोनखौ जि गियान होबाय आरो फोरोंबाय बे खोब मोजां जादों। जों बेखौ खोब जोंनि गोसो गोरबोजों SMCनि जानानै जों बिथांखौ हामबाय होनदों। दा बेयाव जिथुनाखि जोंनि मेरबां सुबा LP स्कुलाव जि लेङाइ फोरोंगिरि हिसाबै जि निर्मल बर' बिथां सार बिथाङा दा बे समावहाय 7 बोसोर बायदि जाबाय गोदानहै माने जोंनि बे मेरबां सुबा LP स्कुलाव फैदों। दा बिथांखौबो आंनि गोसो गोरबोजों हामबाय होनदों। आं जोंनि नुनायाव SMC कमिटिनिफ्राय जि नुदों बिथाङाबो खोब मोजां मोनसे आब्रुथिजों जोंनि बे मेरबां सुबा गामिनि फरायसुला फरायसुलिखौ खोब मोजां नोजोर होनानै बिथाङा फोरोंदों। जों बेखौहाय नुदों। बिनि थाखायबो जोंनि SMC कमिटिनि जानाय खोब गोसो गोरबोजों बिथां निर्मल बर' सारखौ जोंनि गोसो गोरबोजों हामबाय होनाय जादों। आं दा बे समाव जोंनि बर' बिजोंजों फरायनायखौ आं खोब माने लुगैदों। फ्राय माने दानि जुगाव जों नुनो मोन्दों जि फ्राय माने प्राइभेट स्कुलाव जों सोनायखौ नुनो मोन्दों इंलिश मिडियामाव। दा खोब माने जोंनि बे LP स्कुलफ्राव माने बर' बिजोंजों फोरोंनायखौ जों खमखौ जों नुनो मोन्दों। दा बेवहाय बे समाव आरो बे बेलायाव आं बेखौसो बुंनो सान्दों जे जोंनि गामिनि माखासे गथ' गथायनि मानगोनां बिमा बिफा पेरेन्टसफोर आं बिथांमोनखौसो आं खावलायनो सान्दों जाहाथे प्राइमारि जोंनि बे बर' बिजोंजोंहाय जाहाथे फोरोंनो हायो आरो मुं थिसननानै जाहाथे फोरोंनानै जोंनि बर' बिजोंखौ माने जौगाखांहोनो हायो। आं बेखौसो जोंनि माखासे बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो सान्दों जाहाथे बिथांमोना बे गुदि फरायसालियाव बर' बिजोंजों होनानै गावनि गथ' गथायफोरखौहाय जाहाथे मोजां शिक्षा मोनसे गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय आं खावलायहरदों।
কি হে বকুল মোক চুক ফোন আহিছা যে তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন নহ'ল আৰু নহ'ব যেন লাগিছে দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয় তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ ঠিকেই কৈছ এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া তই জাননে এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে ৰাইজে ভোট দিছিল নহয় তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া তাকেহে BTCয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি BPFৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন সম অধিকাৰ